मैनाथि नै बेनो जोंहानि न'आ बायला जिलालै न'खौनो लुनो होननानै लुनोनो हायाखै फैसाखौनो जमायनो हायाखै बायला जिला नङा दे मोजाङानो माथो जोंहानिख्रुइसो बांद्राय मोजांसिन आरो न' लुनायाबो सहस नङाना फैसा बुरजाथारनांगौ उनाव लासैनो लुलांनो हागोन दे औ नंगौथ' आरोना बाजै उनाव लुबाबो जागोन लासैनो आरो थ' आदाया बिदि हानि न' लुनो नागिराखै फाक्कानि न'सो अबाव एसेबां थाब हानो बापरे फाक्कानि न' लुबाथ' बा बेसेबां लाख लाख फैसा नांखागौ खोनाना औ नांगौ थेवब्लाबो आङो सानसेबाबो फाक्का न' लुगोन बेनो आंनि सिमां अ दे उनाव लुनो हागोन दे लासैनो दे आगै अम्बिके बाजैखौ लांदो न' सिङाव औ बाजै न' सिङाव र' ओमफ्राय आबै दुमब्रांखौ लिंनांगौमोनलै माने जायबा आंखौ दिन्थिनो लांदोंमोन बे आबैखौ आबैया थांगौमोनानो लायनो नोंखौ ओमफ्राय आरो न'आवबो सोलाबाना दा गायनाय फुनायनि दिन अ ए खैना मोनफैबाय ए आबै नोंखौ दासो नाम लादोंमोनलै नाम लानाय लोगो लोगोनो आबैया मोनफैबाय नै जोंबो दानिसो मोनफैदों आबै दे हामबाय दे मोजाङानो जाबाय आंबो नोंखौ लायनो थांनो नागिरदोंमोन आबै नाथाय जोंहा आरो सोलाबाना दिनै गायनाय फुनायनि दिन थेवब्लाबो नोंखौ खबर लानो फैदों आं दसे दे मोजाङानो जादों दे आबै ओमफ्राय मा नोंसा आबैया दोखो गाबनाय नामा औ गाबनायालाय गाबदों आबै मानो होनबा हारसिं जाबायना बेयो दिनैनिफ्राय आंथ' आबैखौ नागारना फैनोनो गोसो गैयामोन आबै हा हिन्जावनि फिसा सानसेबाबो नागारना फैखानांगोन हाबा जायाबाबोथ' जायाना बेनो संसारनि नेम दे दाबो जेबो नङा दे मालायबा नोंखौ गोसोखांबानो फैबाय थागोन बियो औ मालाय आबैयानो बुंखादों गोसोखांबानो फैबाय थागोन होननानै सनाथि आगै थाङा आबैनि थाखाय सियार गंसे लाबो आबैया जिरायगोन खोना नांला दे आबै दिनै जिरायथ'ला माइ गायदों जोंहा दिनै आंबो गायहैनोसै आं नोंसोरखौसो मोनफैबायना मोनफैयाखै होननानै खबर लानो फैदोंमोन ए दे अब्लालाय मालाबा फैदे आबै नोंनि थाखायसो जोंफोर एसेबां मोजां बाजै मोनबोबाय नोंसो दिन्थिना होदोंमोन नोङो दिन्थिना होमोनबा अबाव एसेबां मोजां बाजै मोनगौमोन दिनै जोंफोरो इस मोनगौमोन आरो आंनिख्रुइबो मोजांसिन दं गैया दे थांसै आंहाबो मालाबा फैगोन दे सोलाबबाथाय ओंखामबो जालांगोन आङो बेथो दे जागोन दे आबै फै दे आथिं आखाइ सुनानै नोंसोराबो न' सिङाव थांदो जागोन दे र' बाजै ओरैनो जोंफोरनि जायगाखौ बोरै मोनदों नोङो मोजां मोनदों ना औ मोजां मोनदों थर' आगै बेफोरबायदि स्रि स्रायफोरखौसो मोजां मोनो आङो आंबो थुदे बाजै न' सिङाव थुदे थांसै आथिं सुग्रोनिथ' बेसेबा गरमलै दिनै जोंथेन संनानै जाहोबाय दे दानियाबा राहुलजों रायज्लायनोसै राहुल होननायखाय बिबारि मोनखौसो गोसोखांदों र' बिबारि टिल्लु मोस्रोम नोंसोरनि थाखाय आं सानसे समाव आफाजों होखारहरजादोंमोन आंल' नङा आइयाबो नाथाय दा नोंसोरो आंखौनो सिनायहाला माबायसिमान नोंसोरो आंखौ बावमारबाय 200 फैसाखौनो हरमारासै नोंसोरो बिबारियाबो एसेबां लेभेल बारिबाय 200 फैसानि थाखाय नोंसोरो आंजों गाज्रि जाना थाबाय आं सानाखैमोनलै नङा बिसोर जेनेबा आंखौ मोजां मोनगौमोन खोना जेब्लानिफ्राय आङो राहुलखौ मोजां मोनदोंना बिसोरो आंखौ इसेबो सैया जादों नायनोनो हाया जादों आइमोनाबो बिसोरनि मथेबा आङो बै अनजालु धकेबाजोंनो थांनांगौमोन आरो अनजालुजों थांबाथाय बिसोर आंखौ मोजां मोनगौमोन खोना आरो दा राहुलखौ मोजां मोननायखाय आंखौ नायनोनो हाला मेगन थाइसेजोंबो नायनो हाला राहुलखौथ' सैया आंखौबो सैला जाबाय बिसोरो नोंसोरो मा मोनथिगौ हा जेबो मोनथिया नोंसोरो आंसो मोनथिगौ अनजालु फाफ्लिखौ गाननानै आंनि बेसेबां मोजां खामानि मावदों राहुल बायसि हौवा मोनदों आं राहुल बायसि बयफ्रेन्ड दरखार गैया नोंसोरनि आंहा राहुलनिल' दरखार दङ राहुलखौ मोनबानो जागोन आंहा नङा राहुलखौ मानो सैया बिसोर मानो सैमारा आरो बै अनजालुखौ एसेबां थगायसुला होनना मोनथिनाबो बेजोंनो आंखौ मानो थांनो होबाय थायो बिसोर माथा गरम गोजा नामा मानसिफोरा जाय मानसिया बिनानावखौ बुथारदों जाय मानसिया हिनजाव थानानै बै बेलेग हिनजाव गोसथोदों बै मानसिजों आंखौ थांनो होबावो मा बायसिलै बिसोरनि गोसोआ बिसोरनि बागै सानबाथाय आं फाग्लि रखमसो जायोलै माथा गरमसो जायो थाथो आंहा राहुलखौ फन खालामनोसै बिसोरनि बाथ्रा सानबाय थालां राहुलजों रायज्लायबासो आंनि खर'a गुसु जायो गासैबो टेनसनानो खारजोबो आंहा
बिबो माथो वेटिंसो सोरजों रायज्लायलायखो आरो थै राहुलनि लोगोफोराबोदि आरो मानो फन हरबाय थायो आरो न'नि मानसिफोराबो जाथि बंस'फोरा बिमानियाव हरनो गारो बिनावसो हरबाय थायो आं बिराद डिस्टार्ब मोनोलै रायज्लायनो लुबैबाबो रायज्लायनो मोना मालाबा मालाबा ओमफ्राय नोंलाय मालाबाफोर फैया नामा बिसानाव थै माबा दाबो दोननो रोंलालै माबा रायज्लायनो नागिरबाय थायो ओजों आरो लाइमोना फन हरगासिनो हेलौ मा जाखो जेबो जायाखै मा बुंदोंमोन नोङो मादैलानाव मालाबाफोर फैया नामा थांगोन र' मालाबा जोंनिया दालिम दोनथ'नाय आंनिया सासे लोगोआ फन हरबाय थादोलै र' दे दे रायज्लायग्रो होनबा आं दसे उनाव हरगोन बा नै आरो दसे उनाव हरबावगोनसोनो रायज्लायाबाबो दानो आइनो लागायना होगोन दै दे दानो रायज्लायथ'नो हानाय नङा आङो मबाइलावबो चार्जानो गैया आंनिया खमथार दङ आं चार्ज होना दोनगोन दे अब्लालाय चार्ज जाबाथाय हरबानो जाबाय दे दोन हेलौ सोरजों वेटिंमोन लोगो सासे फन हरदोंमोन माबायाव थांनो लिंदों सकआव नोंखौ फन हरबाबो मोननायानो थाङा खालि वेटिं लोगोफोरा मानो एसेबां फन हरबाय थायो आरो नोंसोरनि जाथि बंस'फोरा न'निफोरा मानो नोंसानियाव फन हरनो गारि नोंनिया सौबाय थायो मोनथियालै आलासिफोराबो माबा आइनियाव हरनो गारि आंनियावसो हरबाय थायो आरो लोगोफोराबो आंखौ मोजां मोनोना बेनिखायनो लिंबाय थायो आंखौ ओंलै मा डिस्टार्बखा माथो औलै सना नोङो आंखौ वेटिं मोनबाथाय सानखा आरो न'नि आलासिफोरा हरदों होननानै बा लोगोफोरा हरदों होननानै नों आरो डाइरेक्ट गाज्रिखौसो सानखायोना सन्देहसो खालामो खालामाखै दे दिनै दाखालिसो खालामदोंमोन दाखालि आरो गावगाया एसेबां गोबाव रिप्लाय हराखै नालाय ओमफ्राय नोंलाय माथो खालामदों दा दङ दा आङो जिरायथ'दों र' ओंखाम ओंख्रि संखांबाय जाहोखांबाय दा नोंजों रायज्लायबाय दं आंसो माला मोनजायो नोंनि संनाय नोङो लांबानो मोनजागोन आरो दा नोंसो आंखौ माला लाङो लाबोगोन र' सिगाङावनो माबा मोनसे मावग्रोनि दे थाबैनो नोङो मायबाफोर माथा मारिदो आरो बेफोरबायदि बेखार थाबाय थानांला जागोन दे सना माथा मारिगासिनो लाबोगोनब्रा सना नोंखौ आं थाबैनो लाबोगोन नोङो जेबो सिन्था खालामनाङा मिथिगौ लांगोन होननानै थेवब्लाबो आरो एसे थाबैनो नाजा आरो जागोन दे सना थिलोखौ दिनै आं थिगसे रायखागोन न'आव थाबाथ' रायनो हायाना आं गोसा रायनो हानाय नङा बेनिखायनो बि जायगायाव फैदों आं मानो बिबारि बाजिखौ बेफोरबायदि खालामदों बेयो मानो एसेबां दादागिरि गस्ला गांसे अर्डार होनोनो फैसा गैया जादों आयु आसुरितसो बिबारि बाजिनिया बेसेरि बेफोरबायदि खालामो आरो सोरबा बिब'खौनो आं गावनि गोसथोनायबाबो गाज्रि मोनोनै आं गावबो बेफोरबायदि नङा मालायखौबो सैया नङा लादोला गावगायाबो आधा लाना दोन ओमफ्राय बाजैनोबो हो आधा मा बेलाय थाइसेबो होलायि मा बाथ्रा जाखो बेलाय हेलौ आंनि जिउनि रानि आंनि सना बुं दोनथ' दिनै बेफोरखौ बुंथ'नाङा आं नोंखौ दिनै बेसेबा रागा जोंना दंखायो आयु आंनि दावदै जिरख'नाय सना मा जादों आंलाय नोंखौलाय मा खालामखो मा दाय मावखो आंखौ एसेबां रागा जोंदों नों दिनै रागा जोंफेरा दिलु नोङो मानसिया मानो एसेबां सोलायांखो आरो मानो एसेबां गरम मानो एसेबां लेबेल भगबान बुंफेरा आंखौ दिनै मानो बेफोरबायदि बुंदों नोङो सनाहा मा जादों नोङो बिबारि बाजिनो मानो फैसा होआखै हा मानो लाजोबना दोनदों न'आव गानग्रा गस्ला नांगौ जादोंनो दा बेखौ अर्डार होनो नागिरदों ओमफ्राय फैसायानो गैयानो थाइसेबो नों मानो होआ फैसा थाइसेबो मानो लाजोबना दोनदों नों फैसाफोरखौ हा लागिबा नोङो बेनो आधा नों आधा लाना मानो बेफोरबायदि हारसिं लाजोबना दोनदों माने बिबारि आब'आ बेफोर बाथ्राखौबो खिन्थाथिंदों जेबो खिन्थाथिङाखै बिबारि बाजिया आंसो खोनादों मोनथिबाय नोंलाय बियो खिन्थायाबा अबाव खोनानो हा नोंनो खिन्थायाबाबोथ' बियो फोजोंसार गुमैनो खिन्थादोंना आयु बेफोरबायदिसो होनबा जेखि जाया दिल्लु नोङो मानसिया मानो एसेबां बेफोरबायदि जालांखो हा फैसा हो नोङो बिबारि बाजिनोबो हो मानो नोंल' लाना दोनो इलाय रानना ला बयहाबो मोन्थाय दङ ना बिबारि बाजियाबो मोन्थाय दङ नोंनिबो मोन्थाय दं मानो बेफोरबायदि लाजोबना दोननांगौ नोङो आरो मा बिलाय गोसो जाबा होयो गोसो जायाबा होआ नोंखौ सोरबा बेफोरबायदि खालामबा मोजां मोनगौमोन बिबारि बाजिया नोंखौ मालाबाफोर बेफोरबायदि खालामफेरदों नामा नोङो जेबो मिथिगौ ना मा मिथिया बेलाय बिबारि आब'नि आखायाव थाबाथाय फैसाया थानाय नङा मिथिगौ ना बियो जायनिनो बेनिनो रानना होयो जाय बियो बेनिनो होयो बेनिखायसो आङो लाना दोनजोबदों बेफोरबायदिबाथाय मा जागोन इयुननि खोथा साननांगौब्रा एसे नोंनो सानाखै मानो जों जुदि दानो बेफोरबायदि फैसाफोरखौ फोजोबना लाजोबो इयुनाव मा जागोन जोंफोरहा मा जागोन गथ'फोरा मा जागोन बेफोरबायदि नङा थिल्लु मिथिगौ ना
बिबारि बाजैयाबो गोरिब मानसिफोरखौसो हेल्प खालामो गैयि मानसिफोरखौसो हेल्प खालामो आरो एसे एनैयालाय हेल्प खालामखानांगोन मानसि जानाबो जुदि मानसिनि दुखुखौ बुजि मोनाबा बिबारि बाजैया बुजि मोनो मिथिगौना बेनिखायसो बियो हेल्प खालामो एसे एनै आरो सोरखौबा जुदि एसे एनै हेल्प खालामोबा फैसा गरसे गरनै होयोबा फैसाया जोबलाङा मालाबाबो मिथिगौना पुण्यसो जायो दोनलै बेफोर बाथ्राखौ पाप पुण्य आजिखालि जेबो पाप पुण्य गैला मिथिगौना रावखौबो हेल्प खालामनानै जेबो लाब गैया आजिखालिनि दिनाव सोलायबाय थिलु नोङो गोबां सोलायथारबाय नोंनि गोसोआ बेफोरबायदि नङामोनथ' नोंथ' बिबारि बाजै मोनबायसोमोन नाथाय नोङो बोरै एसेबां सोलायलांखो जिखिजाया थिलु नोङो बिबारि बाजैनोबो फैसा हो रानना ला नोंसोर मिथिगौना समान समान बेफोरबायदि खालामनाङाथ' मानसिखौ नोङो जेबो मिथिया बेफोरखौ मिथिगौना आरे जोंफोर सानैनि मोजांनि थाखायसो दोनदों जोंफोरथ' बेफोरबायदि थाबाय थायाना सानसेबाबो हाबा जागोन गथ' गथाय जागोन फैसाफोरखौबो बुरजा नांगौ जागोन दानो जुदि फोजोबना लायोबा मा जागोन नोङो एसे बुजि जोंहा देनां गथ'फोरखौ गिदिर गिदिर फरायहोनांगौ मिथिगौना ओमफ्राय साख्रि मोनहोनांगौ मोजां खोनाथारदों थिलु मोजां खोनाथारदों नोङो गावनिखौल' सानदोंना बिबारि बाजैनिखौ मानो सानाखै गोजानाया नोंनिल' नङा बिबारि बाजैनिबो बेखौ नोङो गोसोआव लाखि नोङो बिबारि बाजैखौ अयनायद्राय खालामदों मिथिगौना टिल्लु दोनथ'नाय आं साला मोजांनि थाखायसो फैसाखौ आङो लाना दोनदों बेखौ हले बुजिया साला नोङो मानसिफोरनि सिगाङाव खिन्थाथिंदों दा मानसिफोरा आंखौसो बेसेबा गाज्रि सानसिगोनलै आं मोजां सानना दोननोबो हाया नामा आं बिनि आखायाव थाबा हेल्ला हेसा खरसा जायोलै जायनिनो मेनो होयो नोंसोर मा बुजिया बिबारि आब'